फाइनाली गाइस मोननै क'क्राझार ना मा होनोथाय आंबो फैफेराखै बुंनोसै फार्स्ट टाइम फैनाय फैसालिनि हटेलाव रेस्टुरेन्टाव चावमिन मम' जासिनो फैदों आरो नै बेनो कुसुम रेस्टुरेन्ट बे जाबाय आब' फैसालिनि रेस्टुरेन्ट आरो चावमिन जानो फैदों जोङो क'क्राझाराव BMW लांनो फैदों आङो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो दिनैनिखौ इन्टारेस्ट खालामदो एसे इन्जय Sawas taka. जादों आंबो मोनथिबाय बैयाव नायबासो मोनथिगोन 60 थाखा हाब नालाय जाखां लोंखाङै BMW नैबे स्ट'र रुमाव हाबबाय नै बेनो आंना BMWफ्रा माबायदि नै बेनो जाबाय BMWफ्रा मार्सिडिसबो दङ ओरैजाय बेयावनो मोनजोबो नै क'क्राझाराव BMW मार्सिडिस आं दा गंसे लांसिगोन रायजोखौ ओमफ्राय नै बेजोंनो फरायनानै बिल्डिं लुनोसै आरो आं मा होनदों बेटारिया गारियानो सिगांना बिदिनोखामोन एसेल' स्टिलनि नङाबायमोन आरो जायखिजाया नैबे स्टाइल जाजोब्बाय बारा फानो रोङो गोरा जाबाय दा ओरैनो दं नैबे गंसे 550 नैबे सुबिदा बेबो 45 दं सुबिदा गैया खालि बलफोराबो 1250 सुबिदा बलसि बे लहाया মানে গাড়িটা তাগত বা গাড়ি হয় মানে যেগুলো মানে বালা ফাঁসি দেবো ওই করে দেবো একবারে গাড়িটা ওই গাড়িটা একটা প্রবলেম কি আপন যা যে আসছে दामा बांसिन नामा बेलाय दामा बांसिन दामा সেম দাম होनबालाय नैबे माबा हल्डिं नङा ना बैसो हल्डिं ने হোল্ডিং আছে बे साबसिन स्पन्ज दंजोबो सिङावबो हा গরম যাই বাবু না स्पन्ज दंजोबो হাইড্রোলিক আছে হ্যাঁ হাইড্রোলিক লাগানো না এই যে সব লাগানো আছে কালারটা বিলু আছে কালার তিনটা আছে আছে बेखौ लांसै नामा नैखौ लानोसै फायदिया सलिनो नांगौ जायो 91 ल' लायालै गोजोन्थों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेखिनियावनो